बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना माब्लाबा सिमाङाव दै नुफेरबायना? माब्लाबा बोहैबाय थानाय दैसा, माब्लाबा निजोम गोजों बिलोखौ नुदोंना? आरो माब्लाबा बोहैबाय थानाय दैमा? गोबांफोरानो बेबायदि सिमां नुनायखौ नेवसिनानै दोनो आरो गोबांफोरा सानोदि बे नुनायालाय गोबां साधारन बेसेन गैयै सिमांसो, सरासनस्रा नुजाबाय थायो एबा सरासनस्रा फैबाय थायो आंनियाव होननानै गोबांफोरा साननानैबो लायो। नाथाय अनजाग्राफोर, सिमाङाव दै नुजाफैनाया मोनसे रहस्यजों बुंफबनानै थानाय बाथ्रा। बेबायदि मोनसे रहस्यजों बुंफबनानै थानाय जेराव बाइबेलल' नङा नाथाय इसोरनि माखासे फैनो गोनां संकेतफोरखौ फोरमायो। बाइबेलाव दैया जिउनि फुंखाल' नङा, नाथाय बियो इसोरारि खौरांफोर, इसोरनि बिथोनफोर आरो सोमोनांथाव इयुन बानबुंथिफोरजों सोमोन्दो दं। दैखौ जों नुनायाव गोबां सरासनस्रा साधारन नुयो, नाथायब्ला बियो गोथार बोसोन लाबोग्रा गारिफोर बायदि एबा सिगनाल होफैग्राफोर बायदि। गोदो गोदायनि मानसिफोरा सिमाङाव दै नुनायनि रहस्यखौ मोनथियोमोन आरो दिनैबो माखासे सायख'जानाय सुबुंफोरा एबा व्यक्तिफोरा मोनथियो। जेब्ला बेबायदि सिमांफोरखौ नुयो, गोबां मानसिफोरा बे मोनसे सिमां होननानै बावलाङो। दा बेनिखायनो दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों मोनबा बाथ्रानि सायाव जोङो सावरायगोन, जेरावहाय जों सिमाङाव दै नुयोब्ला जोंहा मा जायो आरो जों बेफोरखौ जुदि नेवसिनानै दोनोब्ला जोंहा मा खहा जागोन आरो जोंनि बेसेबां गिदिर गोरोन्थि जानो हागौ, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोङो नायलांगोन। मोनफ्रोमबो रोखोमनि दैनि बाथ्राखौ जोङो सावरायगोन। गोजों गोग्गो साफानि बिसय, गाज्रि दैखौबो, बोहैबाय थानायनि बिसयबो आरो दिदोम थानायनिबो बिसयबो, बेफोर गासैफोरा मा संकेत होयो जों बेफोरखौ सावरायगोन। आरो बेफोरबायदि सिमांखौ जों नुनाया जोंखौ माखौ फोरोंनो नागिरदों आरो बे सिमांनि गेजेरजों इसोरा जोंनो थारैनो मा फोरोंनो नागिरदों, माखौ बुंनो नागिरदों, जों बेफोर गासैखौबो नायगोन। दा बेयावहाय अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, दा बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायदो, जेन गासैबो बाथ्राफोरखौ रोखायै मोजाङै बुजिजोबो आरो लोगोसेयैनो नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक होनो दाबाव। सेथि सिमाङाव दै नुनाय, आरो बे दै नुनायानो जादों जाहैबाय गोग्गो साफा दै नुनाय आरो निजोम दै नुनाय। जेब्ला सासे मानसिया बेबायदि सिमां नुयो जेरावहाय गोबां गोग्गो दै, निजोम दै, जेरावहाय जेबो हाल्ला गुल्ला दावराव गैया, बेनि ओंथियानो जादों जाहैबाय आत्मानि सान्तिनि मोनसे संकेत आरो इसोरनि उपस्थितिनि एबा इसोरनि थाथिनि संकेतनि मोनसे सिमां। अनजाग्रा प्रियफोर, नोंथाङाबो जुदि बेबायदि सिमांखौ नुदोंब्ला जेरावहाय गोबां गोग्गो दै, गोजों दै आरो सान्तिजों बुंफबनाय दै, डेट मिन्स जेरावहाय दावराव दावसि गैया, गोबां निजोम दै, जेरावहाय दद्र'यै दैया थादों, जुदि बेबायदि सिमांखौ नुदोंब्ला अब्लाना अनजाग्रा प्रियफोर गोसो होदो, बेयो मोनसे साधारन सिमां नङा। अनजाग्रा प्रियफोर, बे गिबि मोनसे सोमोनांथाव संकेत जेरावहाय इसोरनि थाथिया नोंनि साखाथियाव दं होननानै फोरमायो। मानोना बाइबेलाव दैखौ जिउ होननानै बुंदों आरो गोथारनि मोनसे नेरसोन होननानै बाइबेला दैखौ फोरमायो। जेब्ला सासे मानसिया सिमाङाव बेबायदि दैखौ नुयो, अब्ला बेबायदि सिमां नुनायनि थोंजों ओंथिया बेनोदि नोंथांनि आत्माया दा गोथार जानायनि मोनसे लामाजों थांगासिनो दं। इसोरा नोंथांखौ एबा जोंखौ सिंनिफ्राय साफा खालामगासिनो दं। जोंनि जिउआव दा गोजोना गोग्लैगोन आरो जोंनि जिउआव बोर मोनगोन। बेनिखायनो जहननि 7:38 सिरिया ओरैहाय बुङो, जायहा आंखौ फोथायगोन बिनि गोसो सिंनिफ्राय गोथां दैनि दैमुआ बोहैबाय थागोन। बे गोथार बोसोननि ओंथिया बेनोदि इसोरा दा जोंनि बिखायाव खामानि मावबाय आरो थाबनो जोंनि जिउनिफ्राय गोजोन, अननाय आरो आत्मिक बोलो ओंखारगोन, जाय आशीर्बादफोरा गुबुनफोरखौबो गोहोम खोख्लैगोन। बेखायनो अनजाग्रा प्रियफोर, नोंथाङा माब्लाबा सिमाङाव बिदि गोग्गो आरो निजोम दै नुयोब्ला एबा नुदोंब्ला बेखौ माब्लाबाबो नेवसिगारनो नाङा। बे सिमाङा फैयो जेब्ला इसोरा गावनो नोंथांनि सोरगिदिं थायो आरो नोंथांनि आत्माखौ फोजाहोयो। अनजाग्रा प्रियफोर, दानियाब्ला जोङो नैथि सिमांनि बिसय रायज्लायनि एबा नैथि संकेतनि सोमोन्दै रायज्लायनि, आरो बेनो जादों सिमाङाव गावखौनो दै लोंनाय नुनाय। बेबायदि सिमां नुनायनि ओंथिया जादों जाहैबाय बेयो लुबैनायफोरखौ सुफुंनाय आरो इसोरारि सुफुंसारनायनि नेरसोन। नोंथाङा माब्लाबा गावखौ सिमाङाव दै लोंनाय नुदों नामा? आरो जुदि बे दैया गोग्गो, गोदै आरो गुसु, अब्ला बेखौ बुजि, बेयो जाबाय इसोरनि मोनसे जरखा खौरां। बे नुथाया खालि गांनायखौ खोमोरनायनि नेरसोनल' नङा, बेयो आत्मानि गोथौ गांनाय गोसोनि नेरसोन जायखौ इसोराल' खोमोरनो हायो। बे सिमाङा फोरमायोदि इसोरा नोंथांनि बै थाखोमानाय आरजखौ खोनासंबाय एबा खोनाबाय, जाय बिसयफोरखौ बबेबा समाव गाबै गाबै जिसु ख्रिस्टनो खोन्थादोंमोन। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन जहननि 4:14 सिरियाव ओरैहाय बुङो, नाथाय आं होगोन दैखौ लोंग्राहा
गांथारनाय नङा। बे दैया बिनियाव गोथांनि दैमु जागोन आरो बिनो जोबनो गैयै गोथांखौ होगोन। बेनि ओंथिया बेनोदि जेब्ला सासे मानसिया इसोर जिसुजों सोमोन्दो लाखियो अब्ला बियो मोदोमजोंल' गोजोननाय मोनाखै, नाथाय आत्माजोंबो गोजोननाय मोनो। बिनि सुफुंजोबनो हायै लुबैनायफोरा जाफुंनो हमो आरो इसोरा बे गोजोनखौ होयो जायखौ संसारा होनो हाया। अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, बे रोखोमनि सिमाङा फोरमायोदि नोंथांनि लुबैनाया जाफुंनो थांगासिनो दं। नोंथाङा गोबां बोसोर नेबाय थानाय जिनिसफोरखौ दा नोंथांनि सिगाङाव लाबोनो थांगासिनो दं आरो बयनिख्रुइबो गोनांसिन बाथ्राया जाबाय नोंथांनि आत्माया दा गोथार आत्माजों आबुं जानो थांगासिनो दं। बेखायनो अनजाग्रा प्रियफोर, जुदि नोंथाङा सिमाङाव गावखौनो दै लोंनाय नुयो अब्ला बियो मोनसे साधारन नुथाय नङा, नाथाय बियो मोनसे इसोरनि फोसावनाय दि नोंथांनि इसोरारि लुबैनाया जोबनो थांगासिनो दं। दा बेनिखायनो प्रियफोर, जेब्ला नोंथाङा सिमाङाव बेबायदि दैफोर लोंनाय नुगोन अब्लाना माब्लाबाबो बे सिमांखौ साधारन होननानै साननो लानो नाङा आरो नोंथाङा जेब्लानो बेबायदि सिमांफोरखौ नुयो लोगो लोगोनो नोंथाङा आर'ज खालामगोन। अनजाग्रा प्रियफोर, दानाब्ला फैदो थामथि सिमांनि बाथ्रा। बेनो जादों जाहैबाय बोहैबोनाय दैमा एबा दै बाज्रुमखौ नुनाय। आरो बेबायदि सिमां नुनायनि ओंथियानो जादों जाहैबाय गोदान खाबु, जौगानाय आरो बोर होनायनि नेरसोन। प्रियफोर, नोंथाङा माब्लाबा सिमाङाव बोहैबोनाय दैमा एबा थाद'नाय गैयै बोहैलांनाय जौथायनिफ्राय गोग्लैबोनाय दै बाज्रुमखौ नुदों नामा? जुदि नुदोंब्ला अब्ला बुजि, बेयो साधारन सिमां नङा। बेनो थामथि सोमोनांथाव नेरसोन दि इसोरा दा नोंथांनि जिउआव गोख्रैथि, दिथा आरो गोदान गोहो हरगोन। बाइबेलाव दैया जिउनि नेरसोनल' नङा, नाथाय इसोरनि मावलांनाय आरो समनि नेरसोनबो। जेब्ला दै बोहैयो अब्ला बियो इसारा होयोदि नोंथांनि जिउआव थाबथानाय हाबाखौ इसोरा बोहैफिनहोदों, एबा जि खामानिफोरा गोबाव समनि थाखाय जाफुंसार जायाखैमोन बैबायदि खामानिफोरा जाफुंसार जानो थांगासिनो दं। बे रोखोमनि सिमाङा फोरमायोदि नोंथांनि होबथानायखौ बोखारनो थांगासिनो दं इसोरा। नोंथांनि जिउआव थाबथानानै थानाय खाबुफोरा बोहैसिगोन आरो इसोरा नोंथांखौ ओरैबायदि लामाजों दैदेनलांगोन जेराव बोरफोरा अखा हाबाय थानायफोर बायदि हागोन। प्रियफोर, बे सिमाङा बुङोदि नोंथाङा मोनसे गोदान अध्यायाव हाबनो थांगासिनो दं जेराव नोंथांनि आत्माया बांसिन गोथौयै जांख्रिखांगोन। नोंथांनि रोंगौथि आरो थांखिफोरा फिन जाखांफिनगोन आरो नोंथाङा बै खाबुफोरखौ मोनगोन जाय दासिम थाखोमानानै दंमोन। बेनिखायनो प्रियफोर, जुदि नोंथाङा माब्लाबा नोंथांनि सिमाङाव बोहैबोनाय दैमा एबा दै बाज्रुमखौ नुदोंब्ला बेयो इसोरनि मोनसे नेरसोन दि नोंथांनि जिउआव जि खामानिफोरा नांथानानै दङमोन, नोंथांनि जिउआव जि जाफुंसार गैयै जानानै दङमोन, बैफोर गासैबो जाफुंसार जागोन आरो बोरफोरा फैगोन। बेखायनो प्रियफोर, बे सिमांखौ माब्लाबाबो नेवसिगारनो नाङा, मानोना बेयो दिन्थियोदि इसोरा गावनो नोंथांनि जिउखौ दैदेनगासिनो दं। दानाब्ला फै जोङो ब्रैथि सिमांनि बाथ्रा रायज्लायनि। बे ब्रैथि सिमांनि नेरसोनानो जाबाय सिमाङाव मैला एबा हाब्रु गोनां दै नुनाय। बेबायदि सिमां नुनाया जाहैबाय बेयो मोनसे सामोल होनाय पाप आरो आत्मानि गोथारथिनि नेरसोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना माब्लाबा बेबायदि नोंथांमोननि जिउआव बेबायदि सिमांखौ नुफेरदों नामा जेरावहाय गोबां गुबुंले दै, गोबां गाज्रि दै, जि दैफोरा गाज्रि मोनामदों, बेबायदि सिमांफोरखौ माब्लाबा नुफेरदों नामा? जुदि बेबायदि सिमांखौ नोंथांनि जिउआव नुदोंब्ला सांग्रां जा। बे सिमाङा ब्रैथि सोमोनांथाव नेरसोन, नाथाय बे नेरसोना नोंथांखौ सोमोनांहोनो थाखाय नङा, नाथाय नोंथांखौ फोजानो थाखाय आरो नोंथांनि दिगखौ सोलायनो थाखायसो। बेयो मोनसे गोरलै नुथाय नङा एबा गोरलै सिमां नङा, नाथाय इसोरनि मोनसे सामोल होनाय बाथ्रादि नोंथांनि सिङाव माबा मोनसे दं जाय दा गोथारथि नङा। बेनिखायनो जाकबनि 4:9 सिरिया ओरैहाय बुङो, नों इसोरनि खाथियाव फैब्ला इसोराबो नोंनि खाथियाव फैगोन। अ पापीफोर, नोंसोरनि आखाइफोरखौ सुस्रादो। अ दिन्थिफ्लाग्राफोर, नोंसोरो गाव गावनि गोसोफोरखौ गोजों खालामदो। बै सिमाङाव गुबुंले दै नुनाय, बै सिमाङाव हाब्रु दै नुनाय माने जोंनि पापनि नेरसोनखौ दिन्थिनाय जादों। जानो हागौ जों गोबां समाव पापाव गोदोनानै दङ, जानो हागौ जों गोबां गोरोन्थि दङ, इसोरनि बिरुद्धियै खामानि मावगासिनो दङ, जायखौ इसोरा सिमांनि गेजेरजों दिन्थिदों। जे हाब्रु दिन्थिदों, जेरावहाय गाज्रि दै दिन्थिदों, जेरावहाय गोबां गाज्रि मोनामनाय दैखौ दिन्थिदों। आरो दाबो सम दं। नोंसोरो गावनि आखाइखौ सुस्रादो होननानै बुंनाय जि बोसोन, थिग बेबायदिनो सिमांनि गेजेरजों दाबो सम दं। बेखौ इसोरा दिन्थिदों जे नोंहा गोरोन्थि जानो थांगासिनो दङ आरो बे सिमांखौ जुदि साधारन लायोब्ला जोंनि गोरोन्थि जागोन। दा बेयावहाय बे सिमांनि गेजेरजों जानांगौ इसोरा बुंदों दे गोसो सोलायदो, गिदिंदो, आं दासिमबो नोंखौ लानो थाखाय थामथिम दं होननानै इसोरा बे सिमांखौ
जानांगौ दिन्थिदों। आरो जेब्लानो नोंथाङा एबा जों बेबायदि सिमांफोरखौ नुयो, इसोरखौ हामबाय होदो आरो गावनि जिउखौ नायबिजिरदो आरो थारैनो गावनि जिउआव जुदि बबेबा गोरोन्थिया दङब्ला बेखौ सुद्रायनानै लादो आरो जिसु ख्रिस्टनो जायगाखौ होदो। दानाब्ला फैदो बाथि गोनांथि सिमाङाव थांदोनि, बे जाबाय गावखौनो दैयाव गोदोनानै थानाय नुनाय। बेयो गोसोआरि बस एबा बजा आरो इसोरारि खैफोदनि नेरसोन। अनजाग्रा प्रियफोर, बे मोनबानि गेजेराव जोङो मोनब्रैखौ खोनासंबाय, नाथाय बै मोनब्रैनि गेजेरावबो बयनिख्रुइबो बे मोनसे सिमाङा गिथावनासिन आरो डेन्जारसिन। मानोना बेबायदि सिमांखौ 95% मानसिफ्रानो नुबाय थायो, नाथाय गोबां समाव बे सिमांखौ मोनसे गाज्रि सिमां होननानै नेवसियो। नाथाय बे सिमांखौ नेवसिगारनो नाङा, मानोना बे सिमाङा नोंथांनि आत्मानि गोथौ सिङाव थाखोमानाय मोनसे गिलु बालु बसखौ इसारा होयो। नोंथाङा माब्लाबा थारैनो बेबायदि सिमां नुदों नामा, जेरावहाय दैयाव नोंथाङा गब'नो नागिरदों एबा गब'लांदों आरो जेरावहाय नोंथाङा गाबख्रावदों नाथाय माथोआ ओंखाराखै, नोंथाङा गाबख्रावदों नाथाय गुबुना खोनानो हायाखै, बेबायदि सिमांखौ नोंथाङा नुदों नामा? जुदि बेबायदि सिमांखौ नुदोंब्ला बेयो मोनसे नोंथांनि थाखाय इसारा, नोंथांखौ फोजाखांनायनि मोनसे इसारा। आरो बेबायदि सिमाङा बेबायदि परिस्थितियाव फैयो, बेबायदि समाव फैयो, जि समावहाय सासे बेक्तिया, सासे सुबुङा पापजों नारसिम जानानै दोनो, अब्लाना बेबायदि सिमाङा फैयो। आरो बेबायदि सिमांनि गेजेरजों इसोरा, जिसु ख्रिस्टआ नोंथांखौ संकेत हरदों, जे थियारि हरदों एबा साबधान हरदों जे पापा नोंखौ नारसिमनानै दोनदों होननानै बेखौ दिन्थिनो थाखाय, फोजाखांनो थाखाय बेबायदि सिमांखौ हरो। येस अनजाग्रा प्रियफोर, नाथाय जों गोबां समाव बेफोर सिमांफोरखौ साधारन होननानै साननानै लायो, नाथाय इसोरा बेबायदिहैबो जोंखौ बासायो, रैखाथि होयो। दा जि बाथि सिमां, जों गोबां समाव गोबां सरासनस्रायै जों बे सिमांखौ नुयो, 95% सुबुंफोरा नुयो, जेरावहाय जोङो बहाबा दैयाव गोदोलाङो आरो गाबख्रावबायो, नाथाय माथो राव ओंखाराखै, रावबो खोनानो हायाखै, जेसेबां गाबख्रावदोंब्लाबो लोगोफोरा खोनायाखै, बेफोरबायदि सिमांफोरखौ नुयो। जेब्ला जों बेबायदि सिमांखौ नुयो, जों बेखौ साधारन साननो नाङा। बे सिमाङा जोंनि जिउखौ बासायनो थाखाय फैयो, मानोना जिसु ख्रिस्टआ जोंनो इंगित हरो, जोंखौ जे बबेबा पापआ नारसिमनानै दोनदों बेखौ मोनथिहोनो थाखाय बे सिमांफोरखौ हरो। अनजाग्रा प्रियफोर, बेफोरनो जादोंमोन जाहैबाय मोनबा संकेत, मोनबा सिमांनि बाथ्रा, जेरावहाय जों सरासनस्रा गोबां नुयो आरो बेफोर सिमांफोरखौ जों साधारन होननानै साननानै लायो। अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावनो बुंनो हास्थायदों, सरासनस्रायै माब्लाबा बोथोरजों लोगोसेबो जोंनि मेलेमा खारफायो। जों जुदि साननि समाव बहाबा दैसायाव थांदोंमोनब्ला बै दैसाखौ नुनानै फैदोंबो जानो हागौ। जोंनि मेलेमा जेब्ला सानब्रेयो, बबेबाखौबा नुनानै नायनानै सानब्रेयो, बैबायदि सानब्रेनाय सिमाङाबो फैनो हागौ। दा बेयावखायनो जेब्लानो नोंथाङा सिमां नुयो एबा जों सिमां नुयो, बेफोरबायदि सिमांखौ नुयो, अब्लाना लोगो लोगोनो आर'ज खालामगोन आरो गावखौ नायबिजिरगोन जे बे सिमाङा थारैनो इसोरनिफ्राय फैदों ना गावनि मेलेमनि सानब्रेनायनि गेजेरजों फैदों। नोंथाङा जुदि माब्लाबाबो दैनि खाथियावनो थाङाखै, दै बाज्रुमनि साखाथियावनो थाङाखै, अब्लाबो नोंथाङा जुदि सिमाङाव दै बाज्रुम नुदों, गोग्गो दै नुदों, अब्लाना नोंथाङा साननानै नायदो, बे मेलेमनि खामानि जागोन ना इसोरनिफ्राय फैनाय मोनसे सिमां जागोन। बेखौ गोथौयै साननानै इसोरनियाव आर'ज खालामगोन आरो इसोरनिफ्राय लामा दिन्थिनायखौ नागिरगोन आरो नोंथांनि जिउआ मा जानानै दं बेखौ नायगोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड, जय मासि, थेंक इउ। फैबाय थानाय समाव आरोबाव लोगो मोनफिनबावसिगोन। बेसेनोसै, हामबायसै।